Good morning guys. Này लोगोफोर बाबाया मालाय अमानि थास' रुदों अमा दंसोयो ओमफ्राय बेथिं दादि दंफैयो दै लोंदों ओमफ्राय साहा लोंदों सासे माखासे आं जाहैबाय मैथा खायनो ओइ दादि जिरायथ' आं मैथा खायनो दै जिरायथ' देनां लेंहरगोन दे आं देनां लेंहरगोन दे आं देनां लेंहरगोन ना मिथु Này गोरलै खानसै फिथाइ थाइख्रिनायखाय बिराद गोथाव जासिगोन बियो फिथाइ थाइख्रिबायना बिराद टेस्टआनो बेलेग जासिगोन आरो फिथाइ थाइबाय नालाय बैयो गुफुर जाथों अबेया ओइ गुफुर जाबाय मोनजाफेराखै आं गुफुर जाखो गोजाखौसो मोनजाबाय आं बारा बुरजा नाङाहाय मासेल' मोनगोन नाखौ जाबाय नै खाबाय बोथिसे जोंल'सो दिनै बिस्थिबार ना बयबो जालाबाया ओंखायनो बेखिनिखौनो संख्रि बाथोन मादैनि मुदुफुला नै जि मोजां जानानै दं मालाय बाला हांसोआ बिसोरो नै हारसिंसो मैया बुथारजोब्बाय मैया आलासिफोरखौ भिडिअ लानाय जायासै हाग'वासै मानसिफोर दं गलामफिनबाय मासे मोनबायमोन मासे मोनबानो जाथारोहाय ओंखाम गोजा जानो हालाय लाङा जों आरो मिरामिस फालियाना मैथाजों ग्रेब मोनायावथ' आमाइमोननावसो जोंना दिनारा बिदियानो गोथाव दे खालि सिलभार मोनोहाय लोगोफोर दस्रा नाफोरखौ हमलाबायनो हाया फुख्रिया गोथौ नालाय सिलभार रौ मासेल' हमबावदो जाबाय होनबानो फिथिख्रि खनल खादो आं दांनो बादोंहाय लोगोफोर नै दायो नाखौनो संनानै मैथाजों जानोसै ओमफ्राय दाहाय ना जोंना आमाइनावसो दङ आमाइ आनैनावसो लान्च प्लास डिनारा ओमफ्राय दायो जोङो ब्रेकफास्ट बायदि जानो लानोसै 10ता जाबायानो लान्चखौनो हमदो मैया मोनानायाव भिडिअ लाख'नो हायासै गोबां मानसि फैदोंमोन नालाय ओमफ्राय बयजोंबो रायलायनायावनो मानायावनो खर'खौ आं जायो मैथाजों संसै आं मैथा फिथाइजों थाखाबाय मैथाजों संखाबाय नालाय खुमब्रबना जानायनि मजायानो बेलेग ना लोगोफोर बिदिनो नायदों जों एकदमबारे सुखावजोब्बाय बिमाया फुङावनो सान्दुंआथ' ओरैबायदि दुङो आयौ देखो लामबाय मैया बाहायनायफोरा दादि ओंखाम जाखादों आं मैथा ना संदों ओरैनावलाय ओरैनाव ओंखाम जा ए भगबान एकदमबारे सुटियाव न'आव फैबाथाय बेना रुम मा संदोलै जारौ नै मैथा ना संदो मैथा ना रावबो गैया संनानै जायाबा उफाय गैला मैयाथ' थिगसे माने रायजोफोर दंमोन नालाय ओमफ्राय मादैमोनबो मोनायाव फैदोंमोन मोनानायजों माजों खामानिजों माने ब्लग लानो मोनाखिसै ओमफ्राय दिनैहाय लाबाय ओमफ्राय गोबाङानो सोरबो सोंबाय थादोंलाय मिथु करिश्मा बयबो कमेन्टहाय करिश्माया बोरै होनबाय थादों आरो मालाय करिश्माया अरुणाचलावसो दंहैयो बिमादैनाव ओमफ्राय जब फिसा मावहैबाय मालाय अरुणाचलावहाय ओमफ्राय फैगौमोन बियो जोंबो हाखु दाखु फैनाय जाबाय नालाय खोन्थाहरनाय जायासै मैया फन हरदोंमोन मानसिया ओमफ्राय नेक्स्टआव फैबा लोगो मोनगोन दे बयनोबो देखायगोन दा मानसिया बिजि दङ मालाय सिख्ला मानसि जाबाय ओमफ्राय मोनबाय थागौनो ना अरुणाचलावसो दंहैयो मालाबा फैबाय थाखायो थांलाय फैलाय बिमादैनाव अरुणाचलाव दंहैयो आरो दायो फैथ'वाखै जोंबो खबर होआ दबरहा फैबाय नालाय ओंखायनो दायो नेक्स्टआव लोगो मोनसिगोन करिश्माखौ करिश्मा थानायबा दा गोथाव संना जाहोनांगोन
गोजानथारना बेबो फैब्रबनो होनबाबो हाया जोंबो गाबोन थांफिनसै ओंखायनो दा फुंनि ओंखामखौ जानानै जोंना दा आरो दिनाराबो आमाइमोननावसो मालाय देलायदो दासो देलायनो दुगैनानै दायो फुंनि ओंखाम जानो रेडि जाबायना दायो लाबोगासिनो दङ बेखिनिया रेडि खालामबाय आङो गुड मर्निं बयनिसिमबो कार्बि आंलंनिफ्राय लाबोदो मैथाजों ना मासुर माथा ना खर' मोनथाम जाबाय मा भाजि जोगोनार भाजि र' लाबोनो जाखावनोसै नैया जोंहा जाखांबाय ओमफ्राय नैया बिहावसो जोंहा दायो नायफोरो गय बागान नैया सारै सारै बेनिफ्राय आं रेस्ट लाफैयो हरबाय नोंनो फट' गाननाय लायनानै थाया जोंनाव लोगोफोर थांबाय थायो नै दसथा फैगोन एद्रा नोंना मैया बिखुनजोफोरा मा गिफ्ट होनायमोनलाय मिनिथावनासो नङाबा लहानि थोरसि लहानि खुरै ओरैनो अननानै ओरैनो होफैदों आरो नै आंनो मालाय मिथुनो गिफ्ट होदों बिखुनजोफोरा बिसोरनो होदों नायलांहिनिया नायलाय आंलाय आंनि साननानै नायबावलायदोंमोन देखौथ' सार्टआ हामगोन ना हामा मिथु बेखौनो गानलांदो नों दा लांहिनाव बेरायनायाव ना रेसमा बरियासे जि मोजां होदों नुवाखै इलाय आयु इजों समायनाय होखादोंहाय बिखुनजोफ्राबो मालाय टाउननि बिखुनजोफ्रा थेंक इउ होनहरदो दा थेंक इउ बिखुनजोफोर मादै नङा बिखुनजो गोजासो आइ बिखुनजोसो जायोना आं मादैबा नोंबो मादै लिंजायो लाजियोबा ना बेबो कालारा बिराद मोजां नों बे कालारखौ बायनोसो नागिरदोंमोन नै दा मोनखाबाय हा मास्टार कालार औ डिसिप्लिन कालार आखाइ गुसुं बे कालारखौ बायनोसो नागिरखादोंमोन बेयो येहे बायनांला दे नोङो दे मास मोननैसो गस्ला आरो खैनोसो हां लानोसै रावबो फैखायाखै मादैमोनल' फैदों ओमफ्राय माखासेफ्रा उनाव फैसिगोन माने सब अफिस डिउटि गोजा नालाय रावबो लोगो हमफैनो हायासै जोंबो इमारजेन्सि फैबाय नालाय दा जोंबो गाबोन थांफिनसिगोन नेक्स्टआव फैसिगोन आरो ओमफ्राय जाय नेक्स्टआव फैबा करिश्माखौ नायनो लुगैनानै दंमोन गासिबो नुगोन करिश्माबो फैगोन मालाय दायो अरुणाचलावसो दङ करिश्माया ना गैसिमा गारखादो पेकेटखौ ओरैनो थ'नानै लानोसै ना मिथु ओमफ्राय आंनि थाइसे रामफोर लाबोनायखौ दाबो जायाखै आंनो दाहायसो जानाय थांसै दोननानै बावलांबाय रस गोमोन मादै लाहानि नैया फ्रेश आनारस पाइनापोल दाखालि जोङो सनापुराव जादोंमोन दिनै आरो नैया फैनानै कार्बि आंलं कार्बिफोरनि गेजेराव जादों दायो दे जादो सनापुरनिया साबसिनमोन दैल' एसे समायदों दे खामानि मावनो गाबोन लांनोसै नैया रामफल ना मा बेखौ जानोसै लाबो लाबो लुगैजोब्बाय लुगैनो हांथारा लाबो मा थांफिनबायसो लुगैनो हांथारला खुदैयाव गलांबाय जोंहा बोग्रिया नाय मादै जानायलाय रामफलनो गोदो राम लखना बनबास थानाय टाइमाव जादोंमोन आरोखि गोथाव जोंनो होस्ला माथो दे लाबोदो नैया
ओमफ्राय जानोसै जिरायगौमोन आरो Thangkw. Babanबो होलायगौमोन आङो हा फैदो माथो नायलाय आंनो मादिखौ होदो नाम्बार गोनांखौ आं बायो बिदि जानो नाम्बार जानो जाबाय नाङा गोरा गोरा बिब्रा एसे जाबोना मेल'ल'सो माथो गोथावथार मोनदों आंहा मा मेल'ल'यलाय मेल'ल' मेल'ल' माने सिमा फुदुंनाय गाइखेर सा लोंसै एबारै नै सिमानि साहा होबाय जोंखौ खैना गोदाननि दे बेखौ कार्बि आंलंआवनो लाखिगोन इदि हरलायनो नारिकल लेके आ गया ले जाने का गाबोन थांसै नालाय जोङो वाव जि मोजां जाबायहाय नै मौसुमिखौ मोननैखौ जाखांबाय मालाय ना आपेलखौ नों गोथाव मोनदों आजा गोथाव मोनदों अ किउट मा नाम मोनलाय देलाय आपेल ओमफ्राय मोनसेया मामोन मौसुमि मोनसेया मौसुमि नोंनि नामखौ सोंदों आं मालाय मिथु आदैखौ नायनो फैदों हायनसा अ किउट बय बिनानाव गोजा आंनि नै आदैनि फिसाजोमोन मिथुआ टाउनावसो दंहैयो फैगौ र' फैबाथाय लोगो मोनसिगोन जायो सना जा साहाखौ जि मोजां जादों आइ मौसुमिया गैबावलामोन बाथाव किउटथार उन्दैया लासि जाबाय दायो फिथा देनो नागिरदों जों गाबोन जालांनो थाखाय एमायाबो देना होलांनांसिगौ एसे फिथाखौ आंबो जागोन ना बिनानावफ्राबो एसे देना होलांनांगौ ना बाबु नों फिथा जागोन ना होदो गयखौनो जाया जायो नामा फिसा फिसा जानांगौ लोङोबा फुदुंसै आं मा दं बेयाव लोङोबा फुदुंनि मोनाखाबायलै ओंखाम जादो बाबा आराम जिनांगौ मारैथो रुखिनो नाङा दे बेखौ जों जिना जागोन हजों थाइसे थाइसे सिबिंना नङा बै जों लांगोनखौसो बिमा नों ओरैनो गाबोन मोनजागोन जायां जाबावलायो दिनैसो गय बाथाव खाव मोनदों होननानै खावगासिनो सासे आंनि मालाय गय बाथाजों नै दायो जों बेरायफैदो लांहिन ओमफ्राय इयाव मोसाग्रा फोरोंगासिनो दं लांहिन दायो नैया थाइजौगुरि गामियाव फैदो जों लांहिन खाथियावनो साहा लोंनो दे थेंक इउ बुंलाय थेंक इउ औ बा बरिया नैया लांहिन नाय लांहिनाव आसे आपेल लांसै जोंहा मा नाममोन राजा नोंना मा नाम आरो ओमफ्राय नोंना औ आरो नोंसोरना औ जा समायना इसारानि ओमफ्राय बहा फैदो नोंसोरो मा जानो फैदो ए दे थेंक इउ जोङो दे हेन्डसेट लादो दे दे हेन्डसेट दे थेंक इउ दे लाजिदोयो नैया जोंहा बैनाया आलु सब लादो मालाय दायो जानांगौ साहाजों ओमफ्राय इसोर जागासिनो दं बिमा फिसा लांहिन सका बेनो आरोना लोगोफोर देग्राफोरा लाइन जालायथारदों देग्रा नुदों नै दासो वाल देग्रा
बेखौनो भिडिअ लानानै एसे डलार लायाबा एसे डलार लानांगोन आंबो एसे फेसबुकनि थाखाय लोगोफोर ना मा होनो बिसोरबो इमान डलार खामायो आंबो डलार खामायो रिजुआ एफएमआ स्पेसियेलि नै बेखौनो लागोन आं डलार खामायनो आंबो बेखौनो लागोन खाथियाव फै या जोंहा एक्टर सिंगार इमानुएल फैदो नायनो खबर लानो ओमफ्राय ने फिथा बेनो औ आयं मोनलाय सना नोंना उमानन्द जि उन्दैमोन आंखौ गोदो अट'जोंहाय जा लांहिनाव आङो माबानिफ्राय फैबा मिथियो गुवाहाटिनिफ्राय फैबा अट' नेनानै मालाय आंखौ न'सिम दोनफैलायोमोन दसे दोननानै थांबावलायोमोन सालोंनानै ना जि किउट जाबाय ओमफ्राय दायो नै बिफा फैदों दाबो दैखाङा दे दैखांबायबो दे ज' फेमिलि साहा लोंबाय टी बेबायदि जोंना मोनानानैसो जा ओइ लाइटआ जाया नामा गोसोनसे होदो नै जोंहा मायानो ओंखाम जानो फैदों आयु लासै आंना बिनानावफ्रा र' मा मा खांख्राइ मैथा दाउजों खुमब्रा दाउ एवनाय लकेल जादो मिथियो लोगोफोर बिदिब्ला जों जानोसै ओमफ्राय ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर दे जोङो दे